Hi guys, welcome back to my channel. Jonal Jogasiko Borai Horbai. Good morning. Dinay mai nanayनि सान जोंहा दाख्लैनिफ्राय लेंहरनानै ट्रेक्टर बाहागोखौनो मोनलायै जानानै दङ ओमफ्राय दिनैहा एकदम फुङावनो जाहोनाव फैथारबायनो दा फैदों आं अखा मुखा फैदो होननाय खोनानायखाय बस्ता लानानै खारबोगासिनो दा लामायाव दं आइया थांग्रोनानै दंहैयो ओमफ्राय दिनै ब्लग लानोसै फैनानै केमेरा अन खालामबाय थ' भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम उइदाउट स्किप खालामालासे थौदो होमब्ला थांनोसै दुब्लि फारसे लेट्स गो नागासिनो सफैबाय आङो खास्लिउ खानाया देन्जार बेखौनो खास्लिउ माइ मारा नादों जेथुला जाखायो दाख्लैनिफ्राय नेयै दिनैसो नै खिजाय थांनि रं खिजायथ' जेरै फैफादो नों जायो जेरै फैफादो आइजो हो गरम मोनजोबबाय सुइटार लानोसैलां मावैनि सिगांनो गरम जनालिया ओरैजाय बा जोंना हिन्जावफोरा बिराद आखा फाखाथारलै ओमफ्राय मोनसे ओमफ्राय दुब्लियाव दंबावो ओमफ्राय आधा हायाखै जोसाखिनिखौ बे दख्लासे जोसा थालांसै खोमा फैगोनसो आङो इसोर मेंबासो मावनोसै खोनाखांबाय ओमफ्राय नै माइ गुग्लाखौ होबावदो आरोबाव खालामबानो जासिगोन ओमफ्राय मोनसे दंबावो बेखौ खालामबानो आरो दुब्लियाव एसे दंबावो बेखौ हालेवगोन आयौ आं गारि गुरि लाना हौवानि मेथाइ मोनब्रबखो एकदम गथ' फिसाया आथिं आखाइ नायलाय सेन्देलाबो सोरनि दाखोरबारिनि सेन्देलखौ गाननानै फैखो नों ओमफ्राय गथ' नों आंनि फिसाला नंलालै आफा मानो जा दालि एसे टेस्टि बिसोरबो सफैजोब्बाय जोंहानिया दासो अखा हाखांनायाव खफ्रि हमग्राफोरा जायाखैयानो जानाय
आराम गय जास्रोनानै लाबाय आङो ओमफ्राय न'आव थांफिनसै आङो ओंखाम संनोबो जाबाय नालाय टाइमा आरामसे दुगैस्रां लोबस्रांनो ओंखाम संहैनांसिगोन बाबाया माइ हादों नालाय ओंखाम मोनजाफैयाबा आरो बोरैबा जालायगोनलाय ओंखायनोथ' ओंखाम संहैनोसै आं दुगैस्रांनानै दे नुजानो लुबैदों देखायस्रोनोसै आं फैफिनलायनानै देखायबाय आं थुनथे नोंखौ मा होननो लुबैदो साहा मोनलोंनाय मोनबालाय हामगौमोन गैया साहाबो मोनलोङासै दा जोङो बेलासे जानायखाय मैगं गायफैनो नागिरदों नैबे आगोलाव लाइ लाफा फोनायाव बिराद लेट देग्लाय ओमफ्राय बेथुजों आंजों मैगं गायगोन बेथुखौ आबाद मावनाय फोरोंनो नागिरदों आङो उनाव साख्रि बाख्रि मोनाबाथाय आबादखौनो मावनानै जानांगोन नालाय बिथाङाबो बेथुआबो ओंखायनोथ' आङो आबाद मावनायबो फोरोंखानो नागिरदों सिखाखौ लाबो सिखाखौ लाबो देनां साख्रि बाख्रि मोनाबा आबादखौनो मावनानै जानांगोन ना आबा ओंखायनोथ' सोलोंखानोसै जा नैहाय ओरैजाय सिन बोनानै लादों जोङो गायगोन दा नै बानलु गोसोम फुलि लानानै फैदोंमोन नालाय ओमफ्राय नैबे बिन बेगर आंनि फेभरेट बेयो बिराद मोजां मोनो इहाय नङा नैहायसो ओरैजाय इखिनिनिफ्राय ओरैजाय दे ओइ माखो एरखुबाय थाखो नोङो इखिनावसो नै इखिनाव सिद्दा ओरैजाय जाम्बासो इदि एरखुयो आरो नैखो मोनसे हर आंनो नैखो बानलुखौ नै बेखौ मासे र' जाथ'वाखै आं एरखुगोनानै लानोसै ओरैजाय बानलुखौ लारि गायगोन नङाबाथाय खेंख्रा जालाङोहाय आंना र' बानलुखौ नोङो एरखु हर आंनो इखौ नोङो हाया ओइ था हाखायो सिनावना रोङाफ्रा मा फुरा हाथ'ना मायो हासार गोनां हाखायो ओंखायनोथ' हासार होलाया जोंहा ओइ र' जाबाय मुर्ख मा बानलु फुलि गायनोसै तरिका बाराद्राय जाबाय जोंनिया बानलु फुलि गायनोसै बानलु फुलिया बांद्राय जायाखै जाथ'वाखै गायनो आरोबाव इखिनाव दे गाय इखौ ओरैजाय होनानैसो गाय थांब' ओइखिनाव आरोबाव जायालै गुजुजा दैखौ लाबो मैगं गायदोंना जोङो बुलु मा गायदों बानलु र' दैया जाबाय बरिया मैगं गायग्राफोरा बरिया ना एबार नैहाय बरिया सिखाखौ लाबोलाय आबा सिखाखौ नै एसे गोरा जादोंलै बानलु गायलाङा नै सिखाया दं रानि मोना माबानो थांदो दाबो सफैयाखै मा होनदो ट्रेक्टराव दे माइनानो दाबो सफैयाखै आइजो जनकजों ओमफ्राय आंहा आरो बेखौ उन्दुनायखाय बेथुजों थालांबाय दे होदो गुड ओमफ्राय नैखौ गायलायनोसै फिसाखौ माने खरि गायगोन ना आबा बानलु मोनजासिगोन आरो ना जोंहा गोसोम बानलुखौ ना आबा गोसोम बानलुखौसो जायो थाव मोनजायो आं गोसोम बानलुखौ ख्राब एकदमबारे र' इहाय होबावनांगोन ना दैखौ
मोखांबाय ओरैजाय खालामनोसै आरो इयाव होबालायगोन ना होला इहाय इहाय रज'सिगोन दा होरो नों होरो मामिखौ इदि डिस्टार्ब खालामनाङा मैगं गायनायाव गुड बया खोथा बुंबा लायालै नोङाबा नों मानो फरासै इदि जायो होरोना डिस्टार्ब खालामनाङा होरो थां नोङो माबारि मामादै लाहानाव मा दानि बिसा नुनाय थांलाय बुथारबायलै ओंखायनोथ' थांलाय आरोबाव खनसे नायना फैबावलाय इनि mana? Ada nih kayak ya video kalau Gaयबाय जोब्बाय बेखिनिखौ गायबाय ओरैजाय ओमफ्राय नै इखिनिखौ ससे ओमफ्राय नैहायबो ससे ओमफ्राय दा इखिनियाव लाफा लाइ गाबोन फोगोन ओमफ्राय बाराबोलाय पालें ओमफ्राय उनावहाय मा लाबोदोंमोनलाय लाइ गिदिर ओमफ्राय दुन्दिया इखिनियाव नैखिजाय दुन्दिया गायगोन ओमफ्राय पियास गायनानै होगोन आरोना बेखिनियानो बुहुत लेट जाबाय होमबाबो मोनजाबानो जासिगोन आखाइ सुनसै आथिं सुनसै दा दिनै भिडिअखौ दोनथ'नोसै मा लाबावनो नङा होमबा आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै दिनैनिखौ ओमफ्राय मोजां मोनोबा मा खालामनांगौ बेखौथ' मिथिखागोन लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामबानो जाबाय जेसे हायो एसे दा दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था ओमफ्राय आब' जोंहाखौबो अनबाय थाबानो जाबाय बाय बिथिंजाय बिमा दैखौ डिस्टार्ब खालामगासिनो दं अयथासार